अनजालि आघोननि फुंबिलियाव सेवालि बिबार मोदोमनायजों माइदांस्रिया लांगोनानि दाखोर सिबनाय समाव सानजानि सानरेगाया मिनिस्लुसिनो महर साजायो अब्ला फट फट निहोर सेरेबनि सिरिनाय मेसें रानि गुसु सुहाबनाय अख्राङाव फुसब फुसब खुवाफ्रा दिङा जावो गावनो गाव जोमैनि अखाफोर बादि जेन'बा फ्रि फ्रि थाइफ्रिनाय अखानि थुख्राफोरसो खिरखि खेवना आं नायहरो अब्ला आबौनि नांगाल मुथि थे थे बुनाय आरो माइ मारा होनायनि देंखो बेसेदि मोजां गोलोमफ्रामनायजों बालाबगासे गोलोमदैयाबो फेजेनदों खुवानि गुसु सुहाबनाय बिसनि गोहोखौ मिथिंगायाव खासि बिबार सिबिं बिबार बेसर बिबार मागा बिबारफोरनि मोदोमफ्रु समायना रमायना बारफुनाय मोदोमनायफोरा आंनो खन्थाइ लिरनो थुलुंगा होयो जिउआव आं खन्थाइ सुजुयो मिथिंगानि बे सोरजिफोरखौ लानानै नाथाय आंदि नङा जन किट्स अब्लाबो आं नोंखौ लानानैनो खन्थाइ सुजुयो मेसें रानि नों आंनि अनजाथाव सासे अनजालि नाथाय दान्दिसेनि थाखायल' आं नोंजों नुज्लायगोन आं नोंखौ जोबोर मोजां मोनो दाबो आरो इयुनसिमावबो नों फैफिन माब्लाबा नों फैफिननाय समावसो आं मुरुलांगोन आंनि सह'आव नों जेब्ला आंखौ नोंनि खंलें रैरुब आखाइजों खेबसे स्राय गिलिरफैगोन थेंक इउ